नों मा मिथिगौ हा भांनाबारि सिङाव थानानै बे न' सिङाव थानानै मा मिथिगौ नों राजनितिखौ मा मिथिगौ थानाय जायला मुस्लिमफोरा गासिबो मिथिजोबदों नोंनि डायलगखौ मिथिजोबो लाजि गैयि नों बायदि दालाल नङा मुस्लिमा फाग्ला फाग्ला बुंहरानोलाय मुस्लिमा मालाबा इपिपिएलआ बे मा होनोमोनलाय वाका बिलाव एनडिएफबि सहि खालामग्रा आरो एनडिएफबिनि मेन लिडारफ्रा मुस्लिमनि बिरोधै कागज कलमै मावगासिनो बिसोर आखाइजों मालाबाबो मावा आं बखिलाबायदोंलाय नों नायबाय था साननैसो उनाव नोंनो भांनाबारि भिटामिन गोमागोन आं गेरान्टि होनो हादों नों भांनाबारि थानो हानाय नङा इपिपिएल सरकार जाबावोबा आं गेरान्टि होनो हायो कौन है ये लोग कहां से आते हैं मा मिथिगोन नोङो नों भांनाबारिनि दादा सानदों आरो सिङाव हाबना नायलाय दिल्लीयाव थां नोङो बेसेबां लेखा गोमाहैदों नों मिथिगौ मालायफोरा बेसेबां केस खालामना दोनदों नों मिथिगौ फैसा मोननानै दालालि होनदों आरो मालायखौ दल दामग्रा अबावलाय आसारि बासारि नोंलाय मा मिथिगौ तो कि जाला आं बखिलाबायदोंलाय तो बिराद गरमानो कारेन्ट गैया एसे खामानि मावदोंमोन आरोना एसे न'आव खामानि मावस'नायखाय बिराद गरम जादों ओमफ्राय नैबे स्क्रिनाव होनाय थानायखौहाय आङो बुंनो थांगासिनो दङ बिनि सिगां आं नैबे जेनाखि दावराव जानाय बांगाल बा मुस्लिम एनडिएफबिनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों बिनि सायाव नोंथांमोननो एसे क्लियारिफिकेसन होनो सानदों बेनि सिगां माने नैबे स्क्रिनाव होबाय थानायखौ दा खोन्थागोन आं एक्सुवेलि बे मा जामारदों नोंथांमोना साखन्द्रा हाबदोंनो थ' माने नैबेयो बिथांमोनखौ सासे मानसिया बा मुस्लिमफोरखौ सासे मानसिया बुंदोंमोन थगायसुला दालाल माबा माबि थाखा जाग्रा बायदिसिना माबा माबि होनदोंमोन आरो दा बे समावहायनो मा बे माखासे माबा बिथाङाबो गामिनि सासे गोरामोन आरो एसे देवानि दंमोन बिथाङा रागा जोंदों आरो दा बे सासे मानसिया बुंदों जाहैबाय माने मुस्लिमफोरा थाखा दालारि थाखा जाग्रा थगायसुला गोजा बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन जाहैबाय दा बेयावनो बिथाङा माने रागा जोंदों आरोना बेबायदि आरो मा एबार एनडिएफबिआ भट दालायनानै जुदि देरहाबावोब्ला सरकार दागोन बेबायदि होनना बुंदों आरो सरकार दायोब्ला नायदो नोंसोरो माबायदि थगायजागोन होननानै बुंदों आरो दा गावसोरनि एनडिएफबिखौ बुंखो ना जोंनि एनडिएफबिखौ बुंखो दा बुंनो हाला मिथिला थ' एनडिएफबिनि नाम लादों मानसिया आरो बेजों लोगोसे बारि बागान माबा माबि फाननांगोन मागोन होनदों नंगौ थिगैनो बांगाल बा मुस्लिमफ्रा ओरैबायदि मोनसे फिसा केसखौनो बिथांमोना मा केस गेलेयो बेखौ प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामा रायलायनानै फोजोबा बिथांमोना एसे फिसा माबा दाउसा बुथारबानो माबा मोनसे फिसा माबा गोमाबानो बिथांमोना मा केस सालायो आरो बे ओरैबायदि केसाव माने बैबो सालायगोन होजाग्रायाबो सालायगोन आरो गावबो सालायगोन आरो बिथांमोना मा गावसिनि दंनायनि हा दलरखौनो फाननानैबाबो बिथांमोना केस सालायगोन बिराद बिथांमोना मा जेनलायलाया गावनि माने हिम्मतखौ देखायलायो सोरनि पावारा बांसिन थ' नैबे स्क्रिनाव होबाय थानाया भिडिअ'आनो जाहैबाय माने मोनानि समावहाय सिखाव ना साखन्द्रा होनो बिदिखौ माने सिखावानो होनांगौ जाहैबाय माने सिखाव हाबदों उसुं जावनानै माने अखा हादों थाल मोनाखै दा बे समावहाय ओरैबायदि माने उन्दैखौबो लांगौमोन जाहैदों उन्दैखौबो खावना लांगौमोन जाहैदों दाना माने थाखाखौ नागिरग्रोदोंनो थाखाखौहाय नागिरनानै थाखाखौहाय एसे मोनदों होनना बुंदों 4-5 हाजारसो मोनदों होनना बुंदों ओमफ्राय माखासेखौ मोनाखै माखासे बाक्सुमोन आरो थ' माने आफाङाव ना बहाबा ना टेबोलावहाय मानि बेग दंमोननो बे मानि बेगखौहाय माने लानानै थांबाय आरो सिखावफ्रा आरो उन्दैखौबो लांगौमोन जाहैबाय बे उन्दैखौ खननायावहाय उन्दैया माने एसे गाबदोंमोन ना मा होनो बे गाबनायावहायनो नानाथा सिख'नानै इन्जुर बे जावनायजों माने खारग'लांनो हाग'दों आरो सिखावफ्रा दा बेखिनियावनो माने एसे अबानो माने गथ'खौहाय मोनलांसिगौमोन आरो बेखिनियावनो बिथांमोना मा खारग'नो हादों दरखौ थाब खेवनो रोङासै जाहैबाय माने मबाइल नायबाय थादोंमोन जाहैदों मबाइल नायबाय थानानै माने उन्दुलांबाय थाबनो दाना अखा हाबाय नालाय
मबाइल नायबाय थानायाव उसुङाव जावदोंमोन ओमफ्राय दानाथ' उन्दुलांफुनायावनो माने बे खामानिया मावबाय आरो थ' एसे साबधानै थाबानो जाबाय रायजो राजाफ्रा नङा होमबा अखा हानायफ्राव दा जोंनिथिंजायबो माने कारेन्टआ थाला हरावहाय आरो मैदेरनि उफुद्रुगा सानफ्रामबो उन्दुनो हाला जे जोंनि कारेन्ट हरग्रा कुसुगावनि कारेन्ट हरग्राया माबायदि जाखो दा कारेन्टखौनो मोजांखौनो हरा बिलाथ' लांनायाथ' सानफ्रामबो माने लांखायो आरो आथ' रिसार्ज सोआबानो जोंला कारेन्टआ आरो कारेन्टखौबो मोजांखौनो हरा आरो जोंहा मैदेरनि थाखाय माने कारेन्ट गैयाबा उन्दुनो हाया जायो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो मिथिबाय बुजिबाय जानो हागौ थ' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नायना थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय अल द बेस्ट